बे समाव जोंनि जानुवारि 21 तारिखनिफ्राय जोङो गल्डेन जुबलिखौ थुरिबारि इउनिट एबसुआ जागायदोंमोन आरो बियो फैगौ 24 तारिखसिम जागोन। बे गल्डेन जुबलि जागायनायाव जोङो जोंनि माखासे हाबाफारिफोर जाय जाथि दानायनि सोमोन्दो गोनां बे हाबाफारिफोरखौ जोङो लादों। जेरै जोंनि ओनसोलाव आबादारिजों सोमोन्दो थानाय आबादजों सोमोन्दो गोनां हारिफोर बे आबादजों सोमोन्दो थानाय हारि जानायलाय जोंनि ओनसोलनि माखासे आबाद जेरैहाय फार्मिं सेक्टराव बेयाव जोङो दिनै सावराय मेल लादों। सोलोंथाइनि खेथ्रआव जोंनिया गोग्लैसोनाय बे सोलोंथाइनि खेथ्रआव जों सोलोंथाइनि माखासे हाबाफारिफोर लादों। दा जोंनियाव माखासे मोननै मोनथाम हाबाफारि दङ सावराय मेल आरो जोङो थांनाय मोनानि डेलिगेट सेसनाव जों सावरायबाय जे फैबाय थानाय समाव फैबाय थानाय 2 बोसोराव जोङो बे ओनसोलाव थानाय जायफोर जेंनाफोर बेखौ बोस्रांनायाव जों जेरै हायो माखासे एजेन्डा लादों। बे एजेन्डानि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव बोसोरनैयाव जों खामानि मावगोन। दा बे खामानिनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलनि माखासे जेंनाफोर जेरै ड्राग्सनि जेंना जौ जुवानि जेंना फुजा मेलानि जेंना बायदिसिना सोलोंथायारि जेंनाफोरखौ जों लानानै बोस्रांगोन होननानै जोङो थिरांथा लाबाय आरो फैबाय थानाय समनिहानि जि हाबाफारि 24 तारिखनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाबो जोंनिया मेहेरगोनां हाबाफारि जागोन। बे गेवलां मेलाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लागोन आरो माखासे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लागोन आरो बे हाबाफारिया मोजां जाफुंगोन आरो ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आङो खावलायहरबाय। गोजोन्थों। बे समाव थुनलाइ आफादनि बिथांमोना बिरखांनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो जों नुजाथिनो हानाय साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोना जाहाथे ट्रिबुनालखौ साफ्रोमखौबो ट्रिबुनालखौ फिदिंनो थाखाय खावलायनाय जाबाय।